खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव फिन आरोबाव UPPL दोलोआव थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जयनिं जाफैनायनि अनगायैबो फिन आरोबाव बारग' NDFBनि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। आरो नोंथांमोना बे समाव मिथिगौदि क'क्राझार लकसभा थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै, थामहिनबा साननैल' दंसै। आरो बेनि सिगांनो गोबां दोलो आफादनिफ्राय फैनानै दिनै बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय एबा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार एबा खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोबां UPPL दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव दिनै क'क्राझार जिल्ला एबा क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय UPPLनि मिरु मावख'आवहा सा 21 बारग' NDFBफोरा बे UPPLआवहा जगदान जाफैनायखौ नुना मोननाय जादों। आरो बे समाव फोरमायनांगोन आरो बिथांमोना जाबाय बि अरायलां आरो बि मोदोमफ्रुनि दैदेननायावनो सा 21 बारग' NDFBफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। आरो नोंथांमोना रोखा नुना मोनदों बे बिथांमोनानो जाहैबाय साफा 34 बोसोर बर' हारिनि थाखाय बिग्रायबोनाय बारग' NDFBफोर आरो बे बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि बे प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों। आरो बे हाबाफारियावनो BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगियारि बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बिथांजों लोगोसे आरोबाव बि बक' बिथाङाबो बे जगदान हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गोबां UPPLनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव फिन फोरमायबावदि बारग' NDFBनि सा 21 सोद्रोमाफ्रा बे समाव प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय हाब्रुबारिनि मिरु UPPLनि मावख' बे समाव NDFB बिथांमोना एबा बारग' NDFB बिथांमोना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनानै BTC ओनसोलनि आरो BTR ओनसोलनि जौगानाय खामानि मावहोनो थाखाय बे समाव देरहाहोनो थाखाय बिथांमोना जगदान जाफैदों होननानै बे समाव बिथांमोना फोरमायो। बे समाव फिन फोरमायबावोदि डक्टर निलुत सरगियारि बिथांनि नुजाथिनायाव लोगोसे बि अरायलां आरो बि मोदोमफ्रु बिथांमोननि दैदेननायाव सा 21 बारग' NDFB बिथांमोना UPPL दोलोआव जगदान जाफैदों। दा मिशन एन्ड भिजन गैयाब्ला साफ्रोमबो व्यक्तियाव साफा व्यक्तियाव जोङो जिबनाव जोङो साक्सेस जानायाव जोङो हेफाजाब होआ। दा बेखायनो मोनफ्रोमबो राजनीति दोलोआनो जा सरकारानो जा इन्डिभिजुवेल व्यक्तियावबो बे एम एन्ड अबजेक्टिभ मिशन एन्ड भिजन बिदि थायोमोन। दा बेखायनो दिनै बयबो बुजिदों। दा BSUनि जा बनसुनि जा जायखिजाया व्यक्तिफ्रा दिनै आक्रासुनिफ्राय फैदों, ABMSनिफ्राय फैदों, बायदिसिना जाय व्यक्तिफोरा दिनै जोंनि दैदेनगिरि मानजाथाव प्रमद बर' बिथांनि जि सान्थौ आरो नोजोर बियो गोबां गोजोन आरो बियो जोंनि जि सिमां जे गेरेमसा हारि दानाय आरो जोंनि बे गेरेमसा हारिखौ मोगथां महर होनाय बेखौ जोङो लासै लासै जोंनि जि थांखि बेहाय सहैनायनि मोनसे जोङो इन्टारनेल जि पलिसि बे इन्टारनेल पलिसिया जोंना खोब मजबुत सोलिबाय थादों। दा बेखायनो बिनि मिशन एन्ड भिजनजों जोङो आवगायलांबाय थादोंमोन। दा दिनै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोनफा जोङो आगान होयो। राजनीति बिथिंजों जोङो मजबुत जानांगोन, सोलोंथाइ बिथिंजों जों थिग जानांगोन, गेलेनाय बिथिंजों जों थिग जानांगोन, जोङो हारिमुवारि बिथिंजों थिग जानांगोन, आबादारि बिथिंजों जों थिग जानांगोन। दा गेरेमसा जानोब्ला मोनफ्रोमबो बिथिंखौ थिग जानांगोन। दा बे लाइनखौ जोङो नोजोर होनानै मोनफा दिनै मा खालामदों आगान होनांगोन। दा बाहाय दिनै नोंथांमोना फैनानै दिनै हेल्प आरो हेफाजाब आरो बेखौ मोजां मोननानै दिनै नोंसोरबो बिनि अंशीदार जानो फैबाय। दा फैखांनायनि उनाव दा बिनि दायित्वआ नोंथांमोननाव थागोन आरो दा बेखायनो बेखौ मावनायाव दिनै जोंना बक'आबो खोब गावनो नाजाबाय थादों। गावनो पुरा गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिजों बेबो मावनो सेस्था खालामबाय थादों, नाजाबाय थादों।